दिनैबा हले आङो आब'नो खिन्थामानोसैलै आंना गुबुन गोसोथोनाय दं होननानै। बे लैथोस्रिखौ ब्रेकआप होबाय होननानै आं फन हरनानै खिन्थानोसैलै। आरो लैथोस्रिया फन हरबाथाय ब्लक खालाम होननानै बादा होना दोनसै। औ माखौथ' लाखिबाय थानो, सानसे नङा सानसे मोनथिखागोन। बेनिसाय खिन्थाना दोननायानो साबसिन जागोन आंनिया। न'आव थांनानै बिबारि आब'नोबो खिन्थागोन, मोस्रोम आब'नोबो खिन्थागोन। ओमफ्राय लैथोस्रिया फन हरबाबो रिसिभ खालामनाङा, ब्लक खालामना दोन होननानै बादा होना दोनखानोसै। बिदिनो लासै लासैनो आं लैथोस्रिखौ गारनांसिगोन। गासिबो लामाखौनो बन्द' खालामना दोनजोबनोसै आं। दा आब'मोनखौ ब्लक खालामना दोनसै, बिनि उनाव आंबो साननैसो थानानै ब्लक खालामना दोनसै। औ आरो आंनो नांखालायानोबा मानोथ' आरो रायज्लायबाय थानो बेखारनो। दाथ' आरो आं बिजुलिखौनो हाबा खालामखासिगोन, मास मोनसेल'सै। बे लैथोस्रिजों रायज्लायनानै मा मोनगोनसै। बिबारि आब'आ आंखौ एसे रायगोन रायनाया, थेवब्लाबो बिबारि आब'नि थाखाय मोजांसो। मानोना आं जुदि लैथोस्रिखौ लाबोयोना, फोजोंसाराथ' फैखागोनलै आलासि जानो। सानसे नङा सानसेथ' बिबारि आब'खौ नुगोनलै। ओमफ्राय नुलायलायबाथ' एसे खोथाया बोरैबा जाहैगोनलै। बेनिखायनो बिनि थाखाय मोजांसो। औ बिबारि आब'नि थाखाय मोजांथ'र'। ब्लगखौथ' खुलिबाय र' खुलिनायनिबो जाहोन दङ। जेनेबा आं बेखौ लासै लासै सैया खालामनानै नागारनो नागिरदों। बिजुलियाबो आरो बेजों रायज्लायबाय थाबाथाय गाज्रि मोनो। गाज्रि मोनगोनबो देनाय, सोर सहायनो हानो दे। दा बिजुलिजों सोरबा गुबुन सेंग्राया रायज्लायोबा आंहाबो बिखाया खामगोन, आंहाबो बोरैबा मोनगोन। र' सना बिजुलि, आङो साननैसोनि उनावनो लैथोस्रिखौ ब्रेकआप होथारनोसै। रामोनदायाबो आंखौ मा सानो, सानसे समाव ओरैबायदि रायजायोमोन आंजों। दा आरो बिनियाबो खाफाला मोजां। आं आरो मोनथियामोन ना बिनियादि एसेबां समायना बिनानाव दङ होननानै। नङाबा आं बेखौ बेफोरबायदि खालामामोनानो, बेफोरबायदि बेबहार खालामनायानो थाङामोन आं बेखौ। बिनियाबो खाफाल मोजां, बिनानावा समायना। दा आंजों रायजालाना सानसेबो। दा मानसिखौ माबा रागाबो जोंला आरो बिजुलिनि बिदाखाय। आगोलो ओरैबायदि रागा जोङोमोन ना आङो। दाथ' आरो आं बिनि बैनायसो जाबायना, अबाव आरो रायनो हानो। थांसै र' न'आव थांनानै आब'मोनखौ फन खालामहैनोसै। खोनादोंना? मायो? आंना लोगो सासे एक्सिडेन्ट जादोंलै दिनै। मा एक्सिडेन्ट जादों? आया बोरै? बोरै माने हारसिंनो जादों होन्दों। मानसिया हेलमेटबो गानाखैना, बिनिखायनो एसे खर'आव दुखु मोनदोंनो। नायनो थांनि र'। अ दे थां, नोंबो मोजाङै थां दे। आं मार गिग्रा जाबाय आजिखालि। गारि मथरफोराबो बांद्रायबायना, आरो लामाफोराबो मोजां जाजोब्बाय बांसिनानो। मोजाङै थां दे नोंबो। जागोन दे, गिनाङा, आं मोजाङै थांगोन। दे होमबा थाथ'ना थांसै र'। एसे सिरियासनो, थांनि र' थाबैनो। दे थां। आयु फन फैबाय दं माथो, आं मोनथिनानै थायाखैमोन। हेलौ टिल्लु, मानोथ' फनखौनो रिसिभ खालामाखैमोन? आं नोंगुमैजों रायज्लायबाय दङमोन। लोगोआ एक्सिडेन्ट जादोंनो, बेखौनो नायनो थांनो नागिरदों। ओमफ्राय फन फैनायखौनो मोनथियाखैमोन आङो। माने रिंटनखौबो होआखैना, भाइब्रेसनावसो होना दोनदोंमोन आं। सोर एक्सिडेन्ट जाखो? लोगोनोहाय, हारसिंनो जादोंनो। हेलमेटबो गानाखै खोमालै, बेनिखायनो बांद्राय जाबाय, दुखु मोनदोंनो खर'आव। नोंसोरबो बबावबाफोर थांबाथाय हेलमेट गाननासो थां, सेफटिनि थाखाय। गानखायो आङो। ओमफ्राय आब' मोनसे बाथ्रा खिन्थानो थाखायसो फन खालामदोंमोन आं। बाथ्रा? मा बाथ्रा? नोंनो लैथोस्रिया फन हरदों नामा? हराखैहाय मा, नों मा बेखौनो सोंबाय थायो? ओमफ्राय मा बाथ्रा? आब' एबारनिफ्राय लैथोस्रिया फन हरबाथाय रिसिभ खालामनांला, आरो ब्लक खालामना दोन। मा? औ आब', बे लैथोस्रिखौ ब्लक खालामना दोनदो, नांला आंनो। मा नांला आंनो? मा बुंनाय जाखो बेलाय? औ आब', आंनो लैथोस्रिखौ नांला। लैथोस्रिया मोजां नङा, सानफ्रोमबो सोगल' खालामबाय थायो। बिनि थाखाय आं लैथोस्रिखौ ब्रेकआप होनोसै माने आं ब्रेकआप होबायानो। टिल्लु, नोङो माथा गरम जाबाय नामा? खर'आ गुदुं जाबाय? मागोनि उनाव लाबोनो होननाया नों ब्रेकआपसो होबाय? मा जाहोनाव? आरे सोगखौथ' एसेबाबो खालामखागोन ना। आरे ना, मोजां मोनलायबाथाय सोगखौ एसेबाबो खालामखानांखागोन। सा मोजां मोनग्रा, टाइम पास खालामग्राफोरासो सोग खालामा। माने बेफोरबायदि मानसियासो जेबो केयार खालामा, जेबो सोग खालामा। मानोना नोंखौ बियो थार गोसोजों मोजां मोना। थार गोसोजों मोजां मोनग्रा मानसिफोरा एसेबाबो सन्देह खालामखायो। माने वेटिं मोनबाय थाबा आरो अनलाइन मोनबाय थाबा एसेबाबो सोग खालामखायो आरो सोंखायो। माने गोसोआव एसेबाबो नांखायो।
आरो जायबा नोंखौ नंखाय मोजां मोनगोन ना बै मानसिया नोंखौ इसेबो सोगबो खालामनाय नङा, इसेबो जेबो बुंनायबो नङा। दा नोंखौ लैथोसेया मोजां मोनो नालाय, मोजां मोनथारो नोंखौ बियो। बेनि थाखायनो नोंखौ बियो अनलाइन मोनबाय थाबा आरो सोरजोंबा वेटिं मोनबाय थाबा नोंखौ सोग खालामो आरोहाय। आरो जायबाबो बयफ्रेन्ड बा गार्लफ्रेन्डफोरा सोंखागोन ना गावनि मोजां मोननायखौ वेटिं मोनबाय थाबा, बिजि मोनबाय थाबा। नों दा बेनि थाखायनो बेखौ ब्रेकआप होनोसै आरो। ओइ आब' बिनि बांद्राय सन्देह खालामो, बिनिया नांगौनि बारा। टिल्लु नोंनिया बांद्राय जाबाय। नंमारगौ, नोङो आजिखालि वेटिं थाबाय थायो आरो अनलाइनबो थाबाय थायो, आंबो नुदों। मानो सोङा जानो, लैथोसेया सोंखागोन, गार्लफ्रेन्ड नालाय सोंखागोन। नोङो सोरजोंबाबो रायज्लायग्रा जाबाय। औ रायज्लायो, आङो रायज्लायो आब'। आं मिसाखौ मा बुंनो, नाथाय आं रायज्लायामोन रावजोंबो। बै लैथोसेया बांद्राय सोगखालाबाय थानायनिफ्रायसो आं रायज्लायग्रा जाबाय। आरो रायज्लायोल' नङा आब', आं सासे सिख्लाखौ मोजांबो मोनबाय। मा? औ आब'। टिल्लु बेफोरबायदि थगायनो हामा मानसिखौ। नोङो बेखौ दिनै 6 बोसोर ना 7 बोसोर मोजां मोनबाय माथो। दा नोङो लाबोनो गोनाङावसो बेखौ नागारनोसै आरो। मागोनि उनावनो लाबोनो गोनांथार। बेसेथो दंबावो दे, बेसे दिन दंबावो? मास मोनब्रै मोनबाल'सोमोन। आंनो दि नांलाना दा आब', बियो अख्राद्राय मानसिया, मोजां नङालै, गोसोआनो गेसावद्राय। बेफोरबायदि बुंबा जागोन नामा? नों बेखौ एसेबां बोसोर नेहोबाय। मानसिखौ नायनो फैया नङा, बेसेबा नायनोबो फैयोमोन, साख्रि आलाफोरबो नायनो फैयोमोन। नाथाय बियो नोंखौ मोजां मोनोखाय नोंखौ बियो नागारना थाङाखैमोन। एसेबां बोसोर नेहोनानै नों बेखौ दा लाबो होनबा जागोन नामा? सोर सिख्ला बियो? सोरखौ मोजां मोनदों नोङो, हा? नों जायखौबा मोजां मोनो ना बेखौ नागारदो। नागारनानै नोङो लैथोस्रिखौ मोजां मोनफिनदो। सरि आब', गोरोन्थि जानो हागौ आंनिया, नाथाय आंनो नांला। नोंनि गोसोआ दसेनो मानो सोलायब्रबखो, हा? सोर सिख्लाखौ मोननानै नोङो लैथोस्रिखौ थगायनो सानखो? नोंजोंनो हाबा जागोन होननानै एसेबां बोसोर नेना थाबाय बियो, मागोनि उनावनो फैगोन होनबाय। नों बेफोरबायदि बुंबा जागोन नामा टिल्लु? आब' आंनो नांलालै लैथोस्रिखौ, आंनो नांला। बिनि फारसे एसेबो अननायानो गैला। खालि नांज्लायोल' आंजों, नांज्लायोल'। आं रावबो सिख्लाखौनो मोजां मोनाखैमोन, मोनथिगौना? आं रावजोंबो रायज्लायनानै थायाखैमोन। नाथाय बियो ओरैबायदि सोग खालामो नोंसोरजों रायज्लायनायखौनो। मा आङो बिब'फोरजोंबो रायज्लायनो मोनला नामा? सोग खालामनायनिबो एसे सिमा दङ। नांलालै आब' आंनो। जेखिजाया नोंनो बियो फन हरबाथाय नोङो रिसिभ खालामनांला, ब्लक खालामना दोनदो। आंबो साननैसो थानानै ब्लक खालामथारनोसै। आं बिखौ ब्रेकआप होबाय होननाथ' खिन्थायाखै, थेवब्लाबो आं होबाय देनाय, थेवबो बिनो खिन्थायाखै। बेफोरबायदिनो लासैनो आं बेखौ नागारनोसै। बेफोरबायदि आरो ब्रेकआप होब्रबनोबो हायाना, बाथ्राया एसे बोरैबा जाहैगोन। बेनिखायनो आङो दा बिखौ ब्रेकआप होथ'वाखै, जेखिजाया 10-15 दिननि गेजेराव होनोसै। नोंसोरो माबानोबो हरगोन ना बियो, बिखौबो ब्लक खालामना दोननो होनोसै आं। टिल्लु बेफोरबायदि खालामनाङालै लैथोस्रिखौ। मा बे जुदि माबा मोनसे जाबा मा जागोन? सहायनो हानाय नङा बियो। आरे बिनि थाखायथ' आं दा बेखौ सैया खालामगासिनो, नाङा खालामगासिनो। लासैनो गारनो हागोनलै बेबो आंखौ। आजिखालि आरो सेंग्रा सिख्लानि आंखाल गैयालै आब'। हागोन बेबो, साननैसोल'सो दुखु खालामगोन, बेनि उनाव बेबो आंखौ बावनो हागोन आरोलै। आब' आं जायबा सिख्लाखौ मोजां मोनोना, बियो ओरैबायदि समायना, नोंबो फसायगोन। नोंबो आंखौ बादा होनाय नङा नुबाथाय बै सिख्लाखौ। आरोथ' आब' लैथोस्रिया आंनिख्रुइ देरसिनबावसो, बोसोरबा नामा गिदिर। एसेबां गिदिर सिख्लाखौ मा होननानै लाबोनो दे आं आब', नोंनो बुंनाय। आंखौ सेंग्रा नुगोन, ओमफ्राय बिखौ बुरैरै नुगोन, मानसिफ्रा मिनिगोन माथो। ओरैनोबाबो सिख्लाफोरखौ दसेनो बुरै नुयो। आरो आब' हौवाफोरा हिनजावफोरनिख्रुइ 10 बोसोर 15 बोसोर गिदिरबाबो उनावलाय माथो मिलायहैयोआनो। माने हौवाफोरा हिनजावफोरनिख्रुइ जेसेबाङानो देरसिन जाया मानो उनावलागि एकदम समानसो नुयो हौवा हिनजाव। माने हिनजावफोरा थाब बुरियो नालाय, बेनिखायनोथ' हौवाफोरा हिनजावफोरनिख्रुइ देरसिन जानांगौ। जेब्ला नों गोसोथोदोंमोन अब्लाथ' नों बेफोरखौ सानाखैमोन। मानो सानाखैमोन? दासो एसेबां बोसोर मोजां मोनखांनायनि उनाव हाबा जानो जाहांहांआवसो नों मानो बेफोरबायदि बाथ्रा दिहुनखो? आब' आगोलो आं उन्दैमोन, बारा साननो गोरों जाथ'वाखैमोन। दासो आं बेफोर खोथाखौ सानग्रा जाबाय। औ आंनिनो गोरोन्थि। आं गोरोन्थि जायाखैबो होनाखै आब', आं बेखौ मोजां मोननाङामोन। दाबो जेबो नङा दे आब', हौवाफोरनि आंखाल गैया। दा जाय सिख्लाखौ मोजां मोनदोंना आं आब', समायनाथार आरो बैसोआवबो आंनिख्रुइ उन्दैसिन। महरखौ नुनानै नोङो मोजां मोनबा जागोन नामा, हा? महरल' नङा, बे मानसियाबो मोजां। आब' प्लिजलै जेबो बुंनाङा, आंखौ गोसोथोनो हो। आं जायबा सिख्लाखौ दा मोजां मोनदोंना, आं बे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनो। बा बे साननायावनो एसेबां थुरुलाब जाबाय नामा? औ आब' बिदिखौनो सानना लादो। आब' सरि दे,
आं दा जाय सिख्लाखौ मोजां मोना बे सिख्लाखौसो नांगौ आंनो लैथोसिखौ नांला प्लिज ना आब' अननानै आंखौ मोजां मोननो हो आरो नोङो बिनि फनखौ हमनाङा रिसिभ खालामनाङा आंनो नांला बे लैथोसिखौ नांला आंनो दे दोनथ' आंनो बे सिख्लाया फन हरबाय थादों थिल्लुआ एथ'ग्राब गाज्रि जामारबाय गावखेन लाबोनो जाबाय थायोमोन लैथोसिखौ हरखाबनो सोर सिख्लाखौ मोजां मोननानै दा नांला जाबाय सोर महर सिख्लाखौ मोजां मोननानै नांला जाबाय बेनो महरा जाहागोन नामा बेखौ महरखौ नुनानै मोजां मोनबानो जागोन नामा महरासो मोजां बिनि आखल आखुआबा बोरै नाथाय लैथोसियाथ' बेफोरबायदि नङामोन लैथोसिया आंनिबाथ' बेस्टमोन बुहुत मोजांमोन बियो आरो लैथोसिनि महरालाय माथो गाज्रिमोन बेबोथ' साइसमोन सोर थ'सेबां महर गोसा सिख्लाखौ नुनानै बियो लैथोसिखौ नांला जाबायलै आरोथ' बुजायबाबो लाखाया गावनिखौसो अं बे लैथोसिया मा जाबावगोन दा गावगायनि थाखायनो रावजोंबो हाबाबो जायाखै बियो बेखौनो आरो बेफोरबायदि खालामबावो टिल्लुआ गावगायनि बिफंबाबो रागा जोंदोंलै आं बेफोरबायदि खालामनाङाना मानसिखौ हामालै बेफोरबायदि थगायनो दा मानसियानो बुजायबाबो लाया आं दा मा खालामनो आंसो माने अबाव थागोन अबाव मागोन मोनलाय लांबाय मा सानो मा मायो मानसियानो माबा ब्रेनानो थिग नंला बेबो बे टिल्लुखौनो आं ओरैबायदि सोबानो लुबैदों बिहामजो जाफैदो खान्थाला आङो दानखांबाय नों जाग्रोनाय आं उनाव जागोन दे बिहामजोआ आंखौ मायबाफोर गाज्रि मोनदों नामायो मानो बेफोरबायदि बुंखो आंखौ दिनै आरो मानो रागा जोंनाय रखम थादों बियो आंहा मायबाफोर गोरोन्थि जाबाय नामायो आंखौ बिहामजो मानो बेफोरबायदि बुंखो दिनै थाङायै नों जाहैथां आं उनाव जागोन दे आं जानो गोसो गैथ'वा नों दहाय जानो लुबैदों होननायखाय दानदोंमोन आं बिहामजो दसे उनाव जागोन दे आयै माने आं दा गोसो गैथ'वा गावगायानो जानो होननायखाय दानबायमोन आङो एसे सिगाङावसो बुंबायलै बिहामजोआ आयै खान्थालखौ जानो लुबैदों दानदो दे होननानै मा जामारदों बिहामजोनिया आंखौ मायबाफोर गाज्रि मोनमारबाय खोमाहाय बिहामजोआ माथो गोसोखौनो बोरैबा मोनबाय दे जायाबालाय आरो माथो खालामबावनो नङा दा बे लैथोसिया मा जामारगोन आंहासो जेबो जानो गोसोआनो गैला बे टिल्लुनि बाथ्राफोरखौ खोनानानै आंहा जेबो खामानि मावनो जानो गोसो गैला जाना थाबाय आरो मानसियानो माबा बोरैबा जालांबाय आगोलो माबायसिमोन दा माबायसि जालांखो मानसियाबो एसे दुगा जाबाय बै खोजानाखौ मोनाबाबो जागौमोन खोमा मोनदोंमोनबाबो एसेल' मोननांगौमोन जोंफोरो बुरजाद्राय मोनदों नालाय दासिमबो खोजानाया जोबनोनो रोङाखै बेनिखायनो बांद्राय दुगा दिन्थियो बियो सम सम सानसे समावथ' बा माबायसि जादोंमोन जोंफोरखौनो सैयै जादोंमोन बिनि उनाव साननैसो मोजां जाबाय ओमफ्राय दा आरो सोरनिबा थाखाय फाग्ला जालायबाय गावनि गार्लफ्रेन्डखौ गारनानै दा सोरबा महर गोसा सिख्लानि थाखाय फाग्ला जालायबाय बुजायबाबो लाबावासो उल्था जोंफोरखौसो मा जाबावनो दा बै लैथोसिखौसो टेनसन जाबाय दं आं मा बिखाजों गारनो नायदों बे टिल्लुआ थानो मोजां मोननाया बेफोरबायदि नामा सोरबा महर गोसा सिख्लाखौ नुबानो बावनाय गारनाय थेवब्लाबो एसेबां बोसोर मोजां मोनबोबाय रावबो सिख्लाखौबोथ' बियो मोजां मोनाखैमोन रावजोंबो रायज्लायनानै थायाखैमोन लैथोसिजोंसो मोजाङै दंमोन नांज्लायोमोनबाबो आरो मोजां जाफिनोमोन बे सिख्लाया सोर एसेबां महर गोसा सिख्ला बेखौ नुनानै दि 7-6 बोसोरनि मोजां मोननायखौनो गारनो हाबाय बे टिल्लुआ उदैया बोरैबा ख्रेब ख्रेब सागासिनो आंनिया मैयानिफ्रायनो आयु बालाखोनि गथ'आ जासिगोनसो खोमा आंनिया गाबोनफोरनो जासिगोन खोमाहाय गाबोन नङाबाबो समफोरनो जासिगोन बे उदैखौ बोरैबा एकदम मावसोनायबो मोनदों मावसोमनोबो उदैया आरो एसे साबायबो दङ बिखाखौसो धुप धुप मोनगासिनो आङो डक्टरफोराबा मोजाङै नायदोंना नाया आरोबा गथ'आ माबायदि जायो आंसो मोखां लायोना ना गोबोरखि मोखांसो मोखां लायो बिराद टेनसन आंहा दा बिफा मोखां लाबा मा जागोन दे आंनि बायदि समायना लाबा सेंग्राफोरा बा सिख्लाफोरा गोसथोनो नागिरगोन दा बिफा बायदि मोखां जाबालाय सोर गोसथोनो नागिरगोन दे हे भगबान आंनि गथ'आ जेन बिफा मोखां लाया दे आंनि मोखां लायो दे इसोर भगबान बिराद गिदिर टेनसन आंहा दा बे मोनसेया बिफा मोखां लाबा मा जागोन साइस गैया फाइस गैया बिजामादै बा बिहामजो मोननायानो नङा आङो बे गोबोरखि मोखाङा आंखौ जबरदस्ति हाबा खालामाबा रावखौबो मोननाय नङामोन मोनबाबो बुरि रागनाय आग्लायनाय
गोसो मोनगौमोन बियो। फिया साला भाग्यआवनो आंखौ मोनबाय बियो। बेसेबा भाग्य गोनां बियासो एसेबां समायना सिख्ला मोनदों। आंबायसो एसेबां समायना सिख्ला मोजां सिख्ला मोनदों बियो। माने भाग्य गैया। फिनाया साला भाग्य दङ। आंहासो भाग्य गैया। बिहामजो ओंखामा जाफैदो। बेयावनो लाबोना होफैनांगौ। औ बेयावनो लाबो। ओइ आइ बिखुनजो आंना उदैया बोरैबा सिट सागासिनोहाय मैयानिफ्रायनो। गथ'आ जासिगोन खोमा आंनिया। नंमारगौनो मायोहाय बिहामजो? नङाबा आंलाय मानो थगायलाबायनो? गाबोन समफोरनो जासिगोन खोमाहाय बोरैबा जिट सागासिनो। सायोना उदैया बेफोरबायदिनो हा आयै? औ सायो सानायालाय। होमबा टाइमा सफैथारबाय खोमाहाय बिहामजो? औ सफैबायथ' र'। ओइ आयै ओइ नोंनिबा गथ'आ माबायदि जानांगौनै? सोरनि मोखां लानांगौ? आंनि मोखां लानांगौ ना नोंसालानि मोखां लानांगौ? नोंनि मोखां लाबाबो जागोन बिनि मोखां लाबाबो जागोनहाय बिहामजो। बेफोरबायदि बुंनाङा र' आइ बिखुनजो। आं रखम जानांगौ होननानै बुं। आं रखम। नोंसालाबायसो जाबालाय माथो रावबो अननायानो नङा। असाइस जाथारगोन माथो गथ'आलाय। गथ'फोरखौबो ना किउट साइज गोनांफोरखौसो अनो मानसिफोरा बामोबो। बिफानि मोखां लाबाथ' रावबो अननायानो नङाहाय। मानो बेफोरबायदि बुङो? आयु बिफाबायसि जानो होनाङा आंबायसि जानो हो गुफुर समायनानो। हामाहाय बिहामजो गथ'आ जोनोमानो मोनाखै। मा हामा जालायखो बेलाय? आंलाय नंगौखौसो बुंदों नङा होनबा गब्लि? नोंसा आदानि मोखां लाबा माबायसि जागोन दे? रावबो अननायानो नङा आरो देनाङो बिहामजोबा बिजामादै मोननायानो नङा माथो आंलाय। सोर फैगोन सोर लांगोन दे नोंसालानि मोखां लाबाथाय? मानो लाङा जानो मानो मोना जानो दे? भगबाना गासैनोबो सासे सायख'ना हरखायो। जेसेबां असाइसबाबो जेसेबां साइज गोनांबाबो हरखायो लिरनानै भगबानफोरा। मोननांगौआ मोनखागोनहाय बिहामजो। सोरबायाबा जेसेबां साइजबाबो बोरायना बुरिना दङ, सोरबायाबा जेसेबां असाइसबाबो हाबा जागासिनो। साइज असाइज बेफोरजों जेबो खोथायानो गैयालै बिहामजो। आंना फिसौजो बा फिसौलाया मोजां जाबानो जाबायहाय, फरायनो गोरों जाबानो जाबाय। फरायनो गोरों जाबाबोलाय मा जानो? बिफा गोबोरखि मोखाङालाय माजों फरायहोगोन? ना फैसायानो दं ना थाखायानो दं ना साख्रियानो दं ना फाख्रियानो दं? फरायनो गोरों जाबाथाय आसासो थागोन अबावबा। फरायनोबो मोननाय नङा गिदिरबो फरायहोनो हानाय नङा। साइज जाबानो जाबाय जेखिजाया बिफानि मोखां लायाबानो जाबाय। थांनो थां आइ बिखुनजो आंनो ओंखामा लाबोदो। आंना उदैया जेद सागासिनो बोरैबा जेम मोनगासिनो। फिसौला मोनसिगोन दे एबा फिसौलो। फिसौलो नङाहाय फिसौजो। जियानो जाया मानो जेखिजाया मोनसिगोनथ'। नोंसोरबो फैसाफोरखौ जमायना दोन फिसौजोबा फिसौलोनि थाखाय फरायहोनो गोसोबा। आंल' हारसिं माथा मारिबा जागोन नामा? नोंसोरबो मारिनांगोन। जागोन दे मारिगोन। र' ओंखामा लाबोनोसै आङो। बे लाफाथि बिहामजोआ माबायदि थंगालि मंगालि थारहाय बुजिथारा। गथ'आ जोनोमानो जायाखै बेयावनो मा बुङो बिमा जालायनानै जेबो बुजि रोंथारा। टिल्लु आंनि ब्लगखौ खुलिबाय र'। आं ब्लगखौ खुलिनाय लोगो लोगोनो बिथिंजाय फैखाबाय रायज्लायनो होननानै। न'आवबो आरो गोसा रायज्लायनो हायाना। आयाबो दं आदायाबो दं। आं मिथिखागौमोन टिल्लुआदि आंनि ब्लगखौ खुलिगोन होननानै। दानियाबा फन खालामनोसै। माथो दाननासो होबाय। आरो हरबावनि र'। हेलौ टिल्लु मानो दानना होनायमोन फनखौ? ब्लगखौ खुलिनायखाय नों लायानो मोनबाय नामा? आंखौ बार बार फन हरबाय थानाङा दे। आं डिस्टार्ब मोनो। मा मोजाङै उन्दुनोबो होआ, सानसे मथे मोजाङै थानोबो होआलै। खालि फन ब्लगखौ खुलिनाय लोगो लोगोनो मा फन खालामबाय थाखो नोंलाय? नोंथ' आंखौ मैयानिफ्रायनो ब्लक खालामना दोनखादों। दाथ' आरो नोंखौ आं खेबनैल'सो हरबाय। साला उन्दुनोबो होआ, सानसे मथे उन्दुनो मोना आङो मिथिबाय। नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामबाय दङ टिल्लु? मा फन हरबाबो दाय जायो। नै जालाबायानो नाटक। आङो दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो आंजों मोजाङै थानो गोसोबा मोजाङै था, आंखौ जेबो बुंनाङा रागा फोजोंनाङा होननानै। नाथाय नोङो सानफ्रोमबो रायज्लायबानो रागाल' फोजोङो। दोन आं उन्दुबावनि। उन्दुनो नागिरदों। मा टाइमाव हरनांगोन नों बुंनाय? नों मा टाइमाव फ्रि जागोन?
आं दानो सिखारालै गोबाव जागोन। दा खैथा जाखो? दा 3टा। आं 6टासोआव सिखारगोन। दे जागोन दे होमबा आं 6टायाव हरगोन। 6टायाव हरनाङा, 6टायाव आङो दुगैगोन, दुगैनानै बेरायनो थांगोन। ओजों आरो आं लोगोफोरजों थाबाथाय नोंजों रायज्लायबाय थानांगौ नामा? लोगोफोरा गाज्रि मोना नामा? नों होमबा न'आव खैटासोआव फैगोन? 7टासोआव ना? आं 7टासोआव हरगोन दे। नाङा 7टासोआव हरनाङा। आङो भिडिअ नायनांगौ एसे। दिनै फिल्म नायगोन, फिल्म नायनो नागिरदों आं। होमबा 9टासोआव हरगोन। 9टा 10टासोआव। दे आं हरगोन सम मोनबाथाय। हर दे टिल्लु। सना, नोंजों रायज्लायनो होननानैनो आं दुब्लिथिंजाय फैदोंमोन। न'आव आरो आइ आरो आदा दङ ना? मा नोंसा आदा फाग्लानिया मा खौरां? बाजै नायाखै नामा नोंसा आदानि थाखाय? नायथ'वाखै र'। दे आङो उन्दुबावनो नागिरदों। बिजुलिया फन खालामदों माथो। दे दोन। साला डिस्टार्ब साला हरबाय थायो। हेलौ बुं। सोरजों वेटिंमोन नोङो? बै बुरि राग'नाया हरदोंमोन। नों माबिजों रायज्लायबाय थायो नामा? ओहोलै सना, रायज्लाया। आं बारा गोबाव जायाखै, गावगायानो हरग्रोदों। ओमफ्राय आं दसे सम रायज्लायबाय ओरैनो। थेवब्लाबो मोजाङै रायज्लायाखै आङो, दमसो होदों। दानो हरनाङा, हरबाय थानाङा होननानै। गारदो, बेजों रायज्लायनांला। बेजों रायज्लायनायखौ खोनाबाथाय आं बोरैबा मोनो। गारनोसै र' साननैसो थाना। नोङो गारगोन होननानै दासिमबो गारनो हायाखै। गारदो, नङाबा आं सहायनो हानाय नंला। नों दिनैनो ब्लक खालामना दोनदो। खालामगोन र'। साननै थानानै खालामसै, दिनै खालामथ'वा। मानो नोंनो जुदि बेखौ नांखालायानोबा मानो ब्लक खालामा दे? नाङा दे, नों ब्लक खालामनाङा। आंनो सिख्लानि नाम्बारखौ हर। लैथोस्रिनि नाम्बारखौ हर आंनो। नोङो जुदि नेक्स्ट बार फन हरबावो ना, आंनो खिन्था। आं रायज्लायगोन बेजों। नांलायादां, आंनो ब्लक खालामगोन दे। नोङो गारगोन होननानै बेखौ गारनो हायाखै। बेयो फन हरबाथाय नोङो रायज्लायनो जाबाय थागोन। बिनिसायसो आंनो बुंना दोनगोन बेखौ फन हरनांला होननानै। बिनि गार्लफ्रेन्डआ दा आंसो, नों नंला होननानै बुंगोन आं डाइरेक्ट। नोंखौ नांखालानो बेनो, आंखौसो नांगौ होनना आं डाइरेक्ट बुंखागोन। नोंनो जुदि बेखौ नांखालायानोबा, आंखौसो नांगौबा बेखौ गारनांसिगोन नोङो। सोर सहायना थाबाय थानो दे? गारगोन होननानै दासिमबो गारनो हायाखै, गोबावानो जाबाय माथो। आं गारखासिगोनलै, आं साननैसो थानानैनो गारखासिगोन। गारनायाथ' गारखाबाय, जेनेबा फन हरनो। आंथ' हरखाया देनै, गावआनो हरो। माने मानसिया हारसिं दुब्लियाव थांबाय थायोलै। बेयावनो जुदि बियो मायबा मोनसे खालामना लाबा, बेनिखायनो माने आं ओरैनो खेबसे खेबनै रायज्लायहरो, थेवब्लाबो मोजाङै रायज्लायाथ'। मा नों जुदि बेखौ थैजानो गिदोंबा आंखौ लानाङामोन ना। थैया, नों माखौ टेनसन लादों? जेखिजाया नाम्बारा हरना दोन, आं बुंगोन दे। नोंथ' बुंनो हाखाला बेखौ, आं मिथिगौ। आंनो बुंगोन दे। आं हागोन दे। थेवब्लाबो आं बुंना दोनखानोसै, आं बुंबासो जुर जागोन खोथाया एसे। हर, आंनो नाम्बारा होना दोन माने आंनो दानो हर। ओमफ्राय नोंनो जुदि फन हरबावो बियो, आं डाइरेक्ट फन खालामना बुंखागोन। नोंखौ बिनो नांलानो, आंखौसो नांसिगौनो। दा नोङो बिनि गार्लफ्रेन्ड नंला, आंसो। नों गारदो होननानै बुंखागोन आं डाइरेक्ट। दे होमबा आङो हरना दोनगोन दे। हरना दोन, जेखिजाया आं नोंखौ वेटिं मोनबानो हरखाबाय। आं बेफोरबायदि सहायबाय थानो हाया। नोंखौ गुबुन सिख्लाजों रायज्लायबाय थानायखौ आं नायबाय थानो हाया, खोनासंबाय थानो हाया। नोंबो आंखौ हानाय नङा, गुबुनजों रायज्लायनायफोरखौ नुबाथाय खोनाबाथाय। नंगौ नंनायालाय। बेनिखायनो नाम्बारा होना दोन, आं बुंना दोनखागोन बेखौ, बादा होना दोनखानोसै। मा बियो बुजिया नामा? नोङो बेखौ से खालामबाय थायोआनो, आरो नोङो बेखौनो फनखौनो हरखाला। गावगायाल' हरबाय थायो, बे एसे मिन्थिनांगौ ना। से खालामबानो बियो मिन्थिखानांगौ। आरो नाङि मानसिफोरखौलाय मानो बेफोरबायदि जबरदस्ति खालामबाय थायो? खालामनाङा ना। बियो दा जबरदस्तिसो खालामबाय दङ नोंखौ। मानोना नोंथ' बेखौ से खालामगासिनो। थेवब्लाबो मिन्थिनाबो मानो नोंनो फन हरबाय थादों बियो जबरदस्तिनो? नंगौबोथ' आरो नोंखौथ' बियो सानफ्रोमबो वेटिं मोनबाय थायो, अनलाइन मोनबाय थायो। होनबा बियो मिन्थिखानाबो मानो बुजियाखै? बुजिदों बुजिनाया, थेवब्लाबो माने नोंखौ जबरदस्ति खालामबाय दङ आरो, गोसो गैयै मानसिफोरखौनो। नाम्बारा हरना दोन दे। दे जागोन दे, आङो हरना दोनसै। नोंखौ वेटिं मोनबानो आं हरखानोसै बिनो। दे जागोन दे, रायज्लायबानो जाबाय नोङो। रायज्लायगोनबो, बुंगोनबो आं, सैथो खोथाखौनो बुंगोन आरो। दे अब्लालाय ना? दे। हामदों दे आइ, नोङो नाम्बारखौ बिदों हामदों। एबार टिल्लुखौ बिजि मोनबानो नोङो बै सिख्लाखौ डाइरेक्ट फन हरनानै बुंखा। आइ जागोन दे, आं डाइरेक्ट सिख्लाखौ फन हरनानै खिन्थाखागोन आं।
थिलुआ नोंखौ मोजां मोनला आंखौसो मोजां मोनो होननानै। सोरथ' सहायबाय थानो हानो दे। बेखौ जुदि नांलायानोबा, आंखौनो जुदि नांगौबा बेखौ गारनांगोन र'। नंगौथ' आरो आइ। बे सिख्लायाबोलाय मानोथ' रायज्लायबाय थादों। सैया खालामबाय थानायखौ मोनथिनानैबो। बेनोथ'लाय आयै, दा थिलुनो नांलायानोबा बेनो हारसिं नांगौबालाय मा जानोसै। दे नों बिदि खालामनायानो मोजां जागोन, नङाबा बै सिख्लाया फुस्लायबाय थागोन बिखौ। ना मोजां मोननाया फुस्लायबाय थागोन बिखौ। अबावबा आरो नोंखौसो नाङि जाना थाबा मा जागोन। चान्स होथार नाङा आइ, बे सिख्लाखौ बे थिलुजों रायज्लायनो चान्स होनांला। नङाबा खोथाया एसे बेलेग जाहैनोबो हानाय। हाजारबाबो आगोलनिनो मोजां मोननाय, एसेबां बोसोर मोजां मोननाय, गाबै जुदि फुस्लायना लाफिनोबा मा जागोन? नोंलाय माथो मोननायानो नङा। आयै, नों थिग बाथ्राखौनो बुंमारदों। 6-7 बोसोर गोसथोदों बिसोरो। बिदिनो गाबै दिन्थिबाथाय थिलुनि गोसोआ बिनिथिंजाय फिसायफिननोबो हानाय नङा आयै। र' वेटिंल' मोनथोंल' आं थिलुखौ। लोगोनो बै सिख्लाखौ फन खालामखागोन आं। थिलुनो फनखौ हरबायानो था। सेकेन्डआवनो हरबाय था। अबावबा मोनबावगोन नोङो थिलु बायसि? मोना, मानसियाबो मोजां। बिथिंजाय आरो एसेबां धोनि। नागारथारनाङाहाय बेथो, एकदम फुस्लायबाबो लाथार नोङो। आरो लांगोन होनना बुंबानो थांखा। बेफोरबायदि नेलु नेला खालामबाय थाबा नों अबावबा मोनगागोनसो मानसिखौ। आयै, आंथ' दा गिनोसो मोनबाय। मानसियाबो रायज्लायला गारसिगोन होननायानो दासिमबो गारनोनो हायाखै। बेनिखायनोथ' दा नोङो सिख्लाखौ फन हरथार। डाइरेक्ट बुंखा नोङो सैथो बाथ्राफोरखौ। आरो थिलुनो नांखालायानोबा माथो खालामबावनो आरो। दा नोंबोथ' थिलुखौ जबरदस्ति मोजां मोनाखैना? थिलुआसो मोजां मोनग्रोदों नोंखौ। नोङो जबरदस्ति मोजां मोनग्रोबासो एसे दाय जागौमोन। दा नोंहा जेबो दाय गैया। बिनि गोसोथोनायखौ नांखालायानोबा। आयै, आंहा दाय गैयाथ' र'। नों दा जाम्बायाबो बादासो होबावो नुद'। दाखालि आंजों रायजानायनिफ्रायनो दा जेबो बादा होनो हाला दे बेबो। आदाखौ बादो र' मारग'लि आयै। आदाखौ टेनसन लायाखै आङो। बै लैथोस्रिखौसो टेनसन लादों। फुस्लाय लाफिनबावबा मा जागोन देनाय? दे बांद्राय गिनाङा, दाथ' थिलुनो नांला होनखादोंआनो माथो। जेखिजाया नोङो दिनै हराबाबो गाबोन हरथारदो। गाबोनबाबोथ' बियो हरखागोन सिख्लाया। आयै, गाबोन हरनोसै, दिनै हरथ'ला। आं खिन्थु डाइरेक्ट बुंखागोन, आङो थिलुनि मोजां मोननाय होननानै। आइ, डाइरेक्ट बुंखा, गिनानै लाब गैया।